आङो सोरखौ प्रेसिडेन्ट दोनो सोरखौ सेक्रेटारि दोनो सोरखौ मा दोनो बे आं गबिन्द सारा फैनानै नायफैदोंमोन खनसे नायफैनायाव बियो बुंलांदों बे मिथिंगायारि जाथाय सरखार दंब्लाबो बै सरखारा मावाखै बड'लेण्डखौ नांथारगौ बे बाथ्राया बिथांमोननि बिखा गोरबोआव दं होननानै जों सानो आरो बिथांमोना सरखाराव फैयोबा जोङो बड'लेण्डखौ हयथ' मोनथारगोन। जोंना मानाव गेदेर प्रमद बर' सारा गोबां रायजो राजाफोरखौनो अनबाय आरो नायगासिनो दङ आरो जौगानाय डेभेलप लाबोगासिनो दङ बेबायदि खोथा बुंदों। दा बेनि गेजेरजों रायजो राजानि गोख्रों सोंखारिनाय आरो रायजो राजाखौ जे मानो जे दै लोमजानायफोरखौ मानि थाखाय नायाखै आरो जेन बिटिआरआ गोजोन सुक्ति मोनसे एकर्ड बेनि गेजेरजों जेन रायजो राजाफ्रा मा बुंदों नोंथांमोना निसय भिडिअखौ नायबा बुजिगोन। आरो आं बेनि सिगांनो जे मेन टपिकआव आं थांनायनि सिगां आं नोंथांमोननो फोरमायग्रोनो सानदों मानाव गेदेर जोंना नै आगोलनि हठात चिफ हाग्रामा महिलारि सारा जेनो दाख्लै एक्स बिएलटि नि जे दैदेनगिरि बाव फर्मार जेनो एक्स बिएलटि नि दैदेनगिरिया सोर दा बेनि सायाव निस्सय नोंथांमोना नायोबा भिडिअखौ बुजिगोन। आङो नोंथांमोननो भिडिअखौ दामना होग्रोनो सानदों। आलादा मोनसे सोंथि एक्स बिएलटि नि आफादगिरि बिथांखौ नटिस हरनायनि सायाव बिथाङा नोंथांनि एगेन्स्ट जाम्बा बे जायलालै मा लिडारा सोर आंसो आङो सोरखौ प्रेसिडेन्ट दोनो सोरखौ सेक्रेटारि दोनो सोरखौ मा दोनो बे आं जाम्बालाय बे गैला बे सेस जोब्बाय एक्स बिएलटिनिफ्राय होखारबाय जों बेखौ जोब्बाय एक्स बिएलटिफोरखौ नायग्रा जत्न लाग्रा सोरखौ दोननांगौ दोननाङा आंसो दोनो जायलाखौ आङो दोनदोंमोन दे नों दायथ' लादो होननानै आंसो खालामदोंमोन दा आं बोखारफिनबाय जोब्बाय। बिजाथिनि आर'जलाइ गथायनाया माब्लासिम जोबथारगोन बिजाथिनि आर'जलाइ जिथु बे एसे टाइम दंबावो 15 तारिखसिम होदों जोङो दे थेंक इउ। माइ दै बोरमा अमा मोसौ गासिबो गोजावलांजोबदों बेवहाय माने जोंना गबिन्द सारा फैनानै नायफैदोंमोन खनसे नायफैनायाव बियो बुंलांदों बे मिथिंगायारि जाथायसो बेखौ जों होबथानो हाया सरखारनाव बिदि बाजेट गैया बेबायदिसो बाथ्रा बुंलांदों। फरायसा गथ'फ्रा दैज्लाङाव 6 मास स्कुल एबसेन्ट जानो गोनां जायो दालां गैयिनि थाखाय। बे 6 मास एबसेन्ट जानायाव जोंनि गथ'फ्रा ओरैबायदि दुरबलाव जायो जे लेखा गोरों ओंखारनो थान। दा माबायदि परिबेकआव दं माने जोंथ' बिराद दुखु खस्थ'आव दङ जोंनि बे जिंगाबिल आसाबारिल'थ' नङा अल जिंगाबिलानो जोंनि लामा दालां माने हा हुनि रैखाथि जेरै जोंनियाव फासनै दै फाग्ला दै सांबान्दा दै मोनथाम दैमा गिदिर दैमा दं जोंहा बेहाय बे मोनथाम दैमाया जोंनि बेयाव रायजो जानाय गासै रायजो राजाफोरखौनो दुखु होदों। दा बेखौ जोङो बे दुखुनिफ्राय बारग'नो थाखाय जिथु जोंनि गामियारि रायजो राजाफ्रा दानि सोलिबाय थानाय सरखारनियाव गोबांबार आर'ज गाबबाय गोबां गामिया दा बेयाव आर'ज गाबनानै दिनैबो मोनसेबो खामानिखौ साक्सेस खालामनो हायाखै। दा बिनि थाखाय जोंनि बे जिंगाबिल एरियानि रायजो राजाफ्रा जोबोद दुखु दं आरो माखासे ओरैबायदि दुखु दं जोंनाव माने जों सानबा बेखौ नुहुरबा गाबनो ओंखारो दुखु मोनो। जों सानफ्रामबो लामा थाबायनायाव जोंनि बे एरियायाव थानाय गथ'फ्रा फरायसा गथ'फ्रा दैज्लाङाव 6 मास स्कुल एबसेन्ट जानो गोनां जायो दालां गैयिनि थाखाय। बे 6 मास एबसेन्ट जानायाव जोंनि गथ'फ्रा ओरैबायदि दुरबलाव जायो जे लेखा गोरों ओंखारनो थान बे जायगायाव माने ओरैबायदि सानसेखालि जोङो नुदों जोंनियाव बेवहाय जिंगाबिल एरियायाव जावलिया सेन्टार होननायावल' गंसेल' नायल' जाल' एमइ स्कुल दङ बेबो जोंना भेन्सार स्कुलसो माने बे भेन्सार स्कुलावनो थांजोबनांगौ बे जोंनि एरिया एकदमबारे रेभिनिउ बर्डाराव ओरै साहा 58टा गामि दं बेनि गथ'फ्रा गासिबो बे स्कुलावनो थाङो। दा बेयाव मोनसे फाग्ला दै बारनांगौ जायो आरो सांबान्दा दै बारनांगौ जायो। बे सांबान्दा दैयाव बिथांमोना गथ'फ्रा उन्दै गथ'फोर क्लास 5, 6 फरायनाय 7, 8 फरायनाय उन्दै गथ'फ्रा साइकेलजों थाङो
बिसोर दैबानाजों बुसोमनानै सोरबा साइकेल गलांजायो, सोरबा सेन्देल गलांजायो, सोरबा इउनिफर्मा सिजोबनानै स्कुलाव थाङालासिनो गिदिंबोफिननो गोनां जायो। थिग बेफोरबायदि जोंनि बे एरियानि परिबेक दा बेखौ जिथुके जोंनि सरकारा बेखौ दासिमबो जे नुसनाखै बे जोंनि थाखाय दुखु गोनां। बेखौ जों बिराद जेब्लायबो सिन्था खालामो। दा बेनि थाखाय जोङो सरकारा नायाखिसै हिसाबै जों चरन सारखौ जों आथिं खुलुमहैदों। दा चरन सारा खोथा होदों ओरै अफ्रि सेन्टार होननाय दं जोंहा बैयाव मोनसे, बेजों डाइरेक्ट माने दालां होसिगोन, दालां बानायसिगोन, सोसनबाय बे खोथाखौ जोंनो खिथादों। आरो बेनिफ्राय ओरै रेभिनिउनिफ्राय नांजाबनाय जिथु पाक्का लामा बेखौ जोंनि आस्राबारिसिम डाइरेक्ट पाक्का लामा बानायनायनि प्रतिश्रुति होनानै मावबोगासिनो दङ। दा जोंनियाव सरकार दंब्लाबो बै सरकारा मावाखै। दाना चरन बर' सारा सरकाराव गैयाबाबो जोंनो बेफोरबायदि अनसुंथाइखौ होगासिनो दं आरो गोबां माने प्लान लादों, गोबां मावगोन बे खोथाखौ जोंनो होदों। दा आं बिनि थाखाय जों चरन बर'खौ थेंकिउ बिराद बाख्नायो आरो जोंनि सरकारा खिन्थु जोंनो जेबो होआखै दासिमबो। जों बे खोथाखौ बिराद दुखु आरो। दा जों बिनि बेलायाव ओरैबायदि माने रंजायो, माने बिथांखौ मोनफ्रोमबो दुखुआवनो जों मोनो, बुंबानोखि मोनो, जोङो लिंहरबानो फैयो बियो। जोंहा ओरैबायदि माने उसुबिदा जादों सार होनबानो बिथांखौ जों मोनो। खिन्थु जोंनियाव ओरैबायदि मोनसे जाथाय जालांबाय खनसे, आं बेखौ बुङाबाबो थानो हानाय नंला। माने दैबानाजों दरब्रै गामिया माने गोजावलांजोबदों। माइ दै बोरमा अमा मोसौ गासिबो गोजावलांजोबदों। बेवहाय माने जोंना गबिन्द सारा फैनानै नायफैदोंमोन खनसे। नायफैनायाव बियो बुंलांदों बे मिथिंगायारि जाथायसो, बेखौ जों होबथानो हाया सरकारा, सरकारनाव बिदि बाजेट गैया, बेबायदिसो बाथ्रा बुंलांदों। खिन्थु चरन बर'आ नारा नाथा जुजिनानै माने लहानि नेट गावनि माबाजोंनो हेबनानै, माने गावनि माबाफोरखौनो हेबहोनानै माने नेटखौ जोंनो लाबोना होफैनानै रायजो राजाया होथेनानै एसे रैखा मोनदों। थिग बेफोरबायदि चरन बर'आ जोंखौ हेफाजाब होदों। खिन्थु सरकाराव थानाया मिथिंगायारि जाथायखाय हाया होननानै जोंखौ बुंलांदों। जोंथ' बेबायदिखौ बहुद सानो, माने जिथु चरन बर'मोन बायदिया सरकाराव थायोबा दा बिथांमोना हयथ' जोंनि बर'नि दुखुखौ मोनथिगौ आरो जोंनि एरियानि दुखुखौ मोनथिखागौ। ओंखायनो बिथांमोना बड'लेण्डखौ दि नांथारगौ बे बाथ्राया बिथांमोननि बिखा गोरबोआव दं होननानै जों सानो। आरो बिथांमोना सरकाराव फैयोबा जोङो बड'लेण्डखौ हयथ' मोनथारगोन, बेखौ जों मिजिंथिनो हायो आरो। दा मेन जे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै खारन बे भिडिअनि सायाव मा ओंथि होनो सानो आरो मा मेसेज होनो सानो, मा बुंनो सानो रायजोफोर? दा गोबां जोंना बिटिआरआव जौगाबाय आरो डेभेलप जाबाय, उमुक थुमुक फैबाय, गोबां डेभेलप जाबाय, बेबायदि खोथा बुंबाय थादोंमोन। नाथाय बेबायदि बुंनायनि गेजेरजों रायजो राजाफोरनो दे मोनसे मिथिंगायारि जाथाय, बे जाथायसो बुंदों, बे मिथिंगायारि जाथाय बेखौ माबा मोनसे प्रटेकसन खालामनो बेबायदि गैयामोन नामा? प्रटेकसन खालामनो आरो बेबायदि दै लोमजानाय बा माबा मोनसे अभाब अभियोग जानायाव जेनेबा आं बेखौसो बुंनो सानो, माबाफ्रा बैसोर जे दानि बिपिएफ सरकारा गोहोआव हायोमोन नामा, बा दानि सरकारासो बेबायदि दै प्रटेकसन खालामनाय माबा प्रटेकसन खालामनाया बेखौ बिटिआर सुक्तियाव एग्रिमेन्ट खालामनानै लाबोआखै जानांगौ निस्सय। दा नोंथांमोनहा बे रायजो राजाफोरनि जे बिबुंथियाव नोंथांमोनहा मा बुंनो सानो आरो मा अधिकारै नोंथांमोननि गोसोनि साननायनि जे टपिकजों बा नोंथांमोननि जे साननायनि माखासे गोसो सिंनि साननायफोरखौ फोरमायहरनो हागोन रायजोफोर?